गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। भारत सरकारनि गेलेमु बिफाननि मन्थ्रि अनुराग ठाकुरआ साइनिफ्राय सा 12 कचफोरखौ हाई पारफरमेंस कच महरै खालामनो गनायथि होबाय। बे समाव बर' हादरनिफ्राय 3 कचफोर फारियै बाबुल कुमार बसुमतारी एथलेटिक्स, प्रदीप कुमार ब्रह्म फुटबल आरो थंकेश्वर बसुमतारी एथलेटिक्स बिथांमोना गुबुन गुबुन गेलेमु मिरुआव दैथायहरजादों। माजबाद पुलिसनि संदाननायाव हाथियार बोखांदों। आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि माजबादनि नं सिखारि दांगियाव फिन हाथियार बोखांदों। अरुणाचल सीमानि 2 नं सिखारि दांगियाव हरनि समाव सिग्रोमनाय सोलिदोंमोन। हायाव फबना दोननाय थासारिनिफ्राय गंनै हाथियार बोखांनो हायो। संदाननाय समाव बोखांनो हायो गंसे रासोआव बानायनाय SKS सेमि अट'मेटिक राइफल, गंसे पिस्तल, 43 गर राइफलनि गुलि, 12 गर पिस्तलनि गुलि। हरनि 1:30 रिंगायाव उदालगुरि जिल्लानि एडिशनेल SP आचार्य जीवन बरुवा आरो ज्योति प्रसाद पेगु आरो माजबाद थानानि OC राजीव गहायनि दैदेननायाव सोलिदोंमोन बे संदाननाय अभियाना। गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बङाइगाव जिल्लानि हिमाचल धाबानि साखाथियाव गिख्रंथाव अर खामदों। सामसुल करमुंनि सासे सुबुंनि माइ जिगाबाव अर खामनाय जाथाया हरखाबै सोमजियो। अरा माबोरै खामखो जाथायखौ दासिम हमदांनो हायाखै। खोला कामरुप जिल्लानि कौस्टि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्माखौ मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। खोला कामरुप जिल्लानि कौस्टि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्माया मोजाङै मोजां जानानै थांबाय। बे हाबाफारियावनो थान्दै मेलखौ बेखेवगिरि महरै बाहागो लायो कौस्टि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो हाबाफारियावनो कौस्टि बर' सुबुं आफादनि गाहाय नेथारि मुस्रि पिताम्बर ब्रह्मआ बाहागो लायो आरो खोला कामरुप जिल्लानि कौस्टि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रहेस्वर दैमारि आरो नेहाथारि देबजित बर' बिथांमोना बाहागो लायो। BTN राकेश ब्रह्मनि गोख्रों राहा लानाय हाबाफारि। जल जीवन मिशन मावथांखिनि गोहैलो खामानि मावग्रा टिकादार रहिमालनि हेंथायै राकेश ब्रह्मआ मुसलपुर एफआइआर होदों। मख'नो गोनांदि दासान्दि बिथां राकेश ब्रह्मआ गोहैलो आरो लोरबां खामानि मावग्रा टिकादारफोरनि सायावबो गोख्रों नोजोर होगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि बानजायनायाव प्लास्टिकनि दिरुंजों जलंगा बेग बानायनायनि फोरोंथाय बादा खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि बानजायनायाव 10 आरो 11 दिसेम्बर साननैनि हाबाफारिजों क'क्राझार सहरनि थानाफारायाव थानाय मिरु इउपिपिएलनि गाहाय मावख'आव आइजोफोरनि थाखाय प्लास्टिकनि दिरुंजों जलंगा बानायनाय फोरोंथाय बादा बानजायदों। हाबाफारियाव मिरु आइजो गांखं इउपिपिएलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लायो। सिमेन्ट सापरायाव सा 50 आबादारिफोरनो मैखुन आबाद फिसिनायनि फोरोंथाय होदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरनि स्टेशन इन्जिननि नब्लाङाव दिनै आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि RKPY राफ्टार स्किम 1 माशरुम काल्टिभेशन डिपार्टमेन्ट अफ पेथलजी आरो BKWC जथाय बानजायनायाव सिमेन्ट सापर ओनसोलनि सा 50निबो बांसिन आबादारि रायजो राजाफोरखौ लानानै मैखुन फिसिनायनि सायाव फोरोंथाय होनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटि जरहाटनि पेथलजी बिफाननि बिबुंगोरा अपूर्व दासआ फोरोंथाय होयो। हाबाफारिखौ BKWCनि आफाद बिफाननि प्रदीप सरगियारिया बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होयो। लोगोसे बाहागो लायो कौस्टि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारि आरो माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा अरायसम ब्रह्मनि प्रजेक्टआ दुबाइआव जानो गोनां ग्लबेल ग्रेट श' 2022नि थाखाय सायख'जादों आरो मख'जादों। मख'नो गोनांदि बर' फिसा अरायसम ब्रह्मआ बेबायदिनो माहारि थाखो आरो मुलुगनां थाखोआव गोबां गोग्गाथाव हाबा मावगासिनो।